खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जायफोरा इउटुब चेनेल सालायगासिनो दङ बिथांमोननि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय इउटुब चेनेलाव बेंक एकाउन्ट माबायदि एड खालामो आरो सुइफ्ट क'डआ मा बुस्थु, सुइफ्ट क'डखौ बहानिफ्राय मोनगोन बेनि बागै नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोना गिबियावनो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाग्रो। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बे लिंकआव क्लिक खालामनानै होबानो नोंथांमोना बे वेबसाइटआव मोनहैगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनबाय, नोंथांमोना बेनिफ्रायनो डाइरेक्ट नागिरनो हागोन। आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन। आं क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाबाय। ओमफ्राय बेयाव लिरनानै टाइप खालामनानै हो SWI, नै आंना सायावनो फैखाबाय, SWIFT CODEFINDER सुइफ्ट क'ड फाइन्डार। बेयाव क्लिक खालामनानै हो नोंथांमोना। ओमफ्राय नैबे गोजौआव जिथु लिंक नुदों, बे सानि लिंकआव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांमोना स्क्रल डाउन खालामना फैबानो जाबाय। स्क्रल डाउन खालामनायनि उनाव नैयाव कान्ट्रिखौ सिलेक्ट खालामनानै हो। नैबेयाव जोंनिया इण्डिया नालाय इण्डियाखौ सिलेक्ट खालामनांसिगोन। इण्डिया सिलेक्ट खालामबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेंकनि नेमखौ सिलेक्ट खालामनांगोन, माबे बेंकनि सुइफ्ट क'ड बनायनो नागिरदों। आं SBI नि सुइफ्ट क'ड बनायनो नागिरदों नालाय SBI निखौ खालामनोसै। एसे टाइम लायो लोगोफोर, नागिरनांगौ जायो, गोबां बेंक दङ नालाय। जायखिजाया बेंकनिखौ बनायनो हायो, नाथाय आं SBI निखौसो बनायनो नागिरदों नालाय आं SBI सिलेक्ट खालामबाय, स्टेट बेंक अफ इण्डिया। ओमफ्राय बेयाव नोंथांमोना नोंथांनि ब्रान्सनि नामखौ सिलेक्ट खालामनांसिगोन। नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव जिथु ब्रान्स दङ बे ब्रान्सनि नामखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोंनियाथ' बेयाव खाथिनि गैयानो, ओंखायनो आं गुवाहाटीनि खालामनोसै। गुवाहाटीनि जायखिजाया नोंथांनि खाथियाव गैयाबाबो एसे गोजाननिबाबो जायो, जेबो नङा। जायखिजाया सुइफ्ट क'डबानो जायो आरो SBI निबा SBI नि। नोंथाङा नायग्रोबानो जाबाय बबे सुइफ्ट क'डआ नोंथांनि खाथि जायो, बेखौ नायग्रोना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नैयाव क्लिक खालामनानै हो। ओमफ्राय नैबेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। ओमफ्राय नै नुबाय नोंथांमोना सुइफ्ट क'डआ नैबे मोननै नुजादों। जायखिजाया मोनसेखौ इउस खालामनो हागोन आरो नोंथांमोना, जाहाथे दा नै इउटुबाव फैसा हाबनो गोनांबा बे सुइफ्ट क'डनि गोनांथि जायो। बेंक एकाउन्ट एड खालामनायाव सुइफ्ट क'ड नांगौ जायो। बेनिखायनो सुइफ्ट क'डखौ नोंथांमोना इउस खालामोबा बिदि गुगोलाव सार्च खालाम। गोबां बेंक मेनेजारफोरानो मोनथिया, जोंनियाबो मोनथियानो सुइफ्ट क'डआ मा बुस्थु। बेखौ आं नागिरदोंमोन, मोनाखिसै। मुसलपुर ब्रान्सआव थांना सोंहैनायावबो बेबो खोन्थायासै। जायखिजाया मोनथिबाबो खोन्थायासो ना मायो, मोनथिला लांला बिसोरनिखौ। जायखिजाया नोंथाङा गुगोलावनो नागिरनानै सुइफ्ट क'डखौ बनायनो हायो आरो ओजों ओजा खारथिङालासिनो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामनानै हो, जाहाथे आं उनफोराव बेफोरबायदिनो मोजां मोजां टेकनिकेल भिडिअ लानानै फैनो हायो। नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आं अरायसम भिडिअ खालामनो मटिभेट जागोन। आंनि रोंगौथिखौ नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन आङो, माबेयाव मा खालामनो हायो, मारै हायो मारै हाया। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै बुजिनानै लाबानो जाबाय माबायदि खालामो। आरो नेक्स्ट भिडिअआव गोबां भिडिअ लाना फैबावगोन आं नेक्स्टआव बिदिनो।
टेक्निकेलनि बागैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो चेनेलाव गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आं गोदान भिडिअ बा नोंथांमोननियाव गिबिग्रो नटिफिकेसन थांग्रोयो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नाजादोंमोन बा फोरमायनानै होबाय माबाफोर गोरोन्थि जालांनोबो हागौ नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आंनियाव एसेबां एक्सपिरियेन्सबो गैखाया नालाय थेवबो आं रोंनायखिनिखौ गोबां इउटिउबारफोरानो प्रब्लेमाव गोलैयो जानो हागौ होननानै बेखौ होनाय जाबाय आरो ना बेखिनियानोसै थेंक इउ फर वाचिं